बे समाव चिरांनि थाइखाजरायाव BPF हान्जानि गुन्डागिरि आखु। BTC बिसायख'थिया गाबोन थामहिनबा सोरांनाय लोगो लोगोनो जानो थांगासिनो दं। नाथाय बेबायदि समावबो BPF हान्जानि गुन्डागिरि आखुआ दाब दाब जायगायाव गुन्डागिरि सोलिनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो थांनाय हराव जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाइखाजरा दालाइसा एबसुनि मावख'खौ BPF राजनितिक हान्जानि सोद्रोमा बिथांमोना इनायै गाग्लोबदों। बे जाथायखौ लोब्बा लाखिनानै दिनै चिरां जिल्ला एबसु आरो जिथि दुवार दख'रा एबसुआ गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो दायनिगिरिफोरखौ पुलिस बिफाना थाबैनो हमनांगौ होनना दाबि खालामो। BPFनि मानसिफोर गारि बुख्रेबदों। BPFनि मानसिफोर गारि बुख्रेबदों थिनालियाव। BPFनि मानसिफोर गारि बुख्रेबदों। BPFनि मानसिफोर गारि बुख्रेबदों थिनालियाव। थांनाय मोनानि 10टा-11टा समनि गेजेराव जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावखुलि दङ। बे टाइमाव जोंनि वार्कारफ्रा आरो फरायसाफ्रा मावखुलियाव मोजाङैनो गोजोनैनो जानानै लोंनानै उन्दुनानै दङमोन। बे समावनो मुहुर्तआव गुबुन जायगानिफ्राय फैनानै लामायाव जिहेतु मावखुलिया लामा सेराव जानायखाय लामायाव राजनिति थासारिखौ लानानै माखासे राजनितिनि मानसिफ्रा गावजों गाव एसे थर्क जुक्त जालायदों होननानै खोनानो मोनदों आरो बिथांमोना जालायनानै उनावहाय एबसुनि फारसे नोजोर होनानै जे साखाथियावनो BPFनि मावखुलि दङ, बे BPF अफिसाव थानाय बिथांमोननि जे वार्कारफोर केडारफोर खोब गाज्रियै आरो दुखुनांथावै जोंनि बे थाइखाजरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव अन्थाइ खुबैदों। इनाय आरो अनागारि भाबै बिथांमोना बे हाबाखौ मोनसे प्रि प्लानिंनि गेजेरजों मावदों। बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखौबा लानानै राजनितिनि नोजोरजों जोंनि सायाव जि मोनसे एन्टि जि अबजारभेसन बा गाज्रि नोजोर बेखौ लाबाय थानायखौ जों खोनानो मोनबाय थादों आरो ब्रायैनो बा सैथोयैनो दिनै मोनायाव बिथांमोननि जे मोनसे एक्टिभिटि, बे एक्टिभिटिया बे प्रमान जाबाय। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों चिरां जिल्ला एबसुनिफ्राय गोख्रोङै बे जाथायनि सायाव जोङो कन्डेमेसन होदों। पलिटिकेल स्वार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि माहारियारि आफादनि सायाव जि मोनसे जोंनि मानसियानो जि आक्रमण खालामनाय बेखौ जों मालाबाबो सहायनाय नङा आरो गनायनो हानाय नङा। बिनि सायाव जोङो गोख्रोङै जोंनि जिल्ला एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनखौ जोङो मोनायावनो एफआइआर खालामदों, आपिल खालामदों। जाय कालप्रिटफ्रा बेहाय थोंजोङै दङ, इनभल्भमेन्ट दङ आरो जायनि बाहाय कनस्पिरेसि बा इनस्टिगेसन दङ बिथांमोनखौ बाहाय अलरेडि लिस्ट होनानै दोननाय जाबाय। साफ्रोमबो कालप्रिटखौ बिथांमोनखौ जाहाथे हमो थाबैनो आयेननि बेबस्थाखौ लायो। जोंनि जिल्ला एडमिनिस्ट्रेसन पुलिस प्रखाखना जों बेखौ गोख्रोङै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायदों आरो बिनि सायाव बेबस्था लायाबा गोख्रैनो दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जों जिरायनानै थानाय नङा। गुबुन फारसेथिं दिनै जि बिसायख'थिनि थासारिखौ लानानै गोबां हान्जाफ्रा गोबां वार्कारफ्रा गाव गावनि पक्षे सिन्था खालामनानै देरहानांगौनि सार्थआव बायदिसिना थासारिखौ हुलुस थुलुस खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेवहाय जिहेतु जोंनाव देशआव जोंनाव डिस्ट्रिक्टआव इलेक्सन जायोब्लाबो जोंनाव ल' एन्ड अर्डारनि बाथ्रा दं, बाहाय पुलिस प्रशासननि बाथ्रा दं, बाहाय सिभिल एडमिनिस्ट्रेसननि बाथ्रा दं आरो गासै बाहाय इलेक्सन कमिसननि माखासे नियम निथि रुल्स एन्ड माखासे अर्डारफ्रा दङ। बेफोरखौ जाहाथे प्रपारलि मोजाङै नोजोर होयो आरो जोंनि इलेक्सना जेरैखि जाया जेरावखि जाया जाहाथे डिपार्टमेन्टेलि बेखौ मोजाङै फ्रि एन्ड फेयार बा पिसफुलि कन्डाक्ट खालामो जों बेखौ आसा खालामदों। बेवहाय जाहाथे जोंनि साफ्रोमबो नागरिकफ्रा गावनि लुबैनाय बाथे गावनि पसन्द मथे सोर दलखौ मोजां मोनो, सोर बिजाथिखौ मोजां मोनो, मोजाङैनो मोजां मोनसे थासारियाव भट होनो मोननायनि जे खाबु बेखौ बानायनानै होगोन जों बेखौ आसा खालामो। गोजोन्थों। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाइखाजरा दालाइसा
दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावखुलि बे मावखुलिखौ थांनाय मोनायाव माने माखासे दुथां आखुनि मानसिफोरा दिनैनि जे राजनितिकनि माखासे बारहावाखौ लानानै मा मोनसे नोजोरजों माने बेयावहाय माने एटाक खालामनाय जाखो बे एटाक खालामनाय जाथाया खोब माने दुखुनांथाव एबा दुखु फोरमायथाव आरो बे जाथाया माने दुलाराय बर' माहारिनि थाखाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय खोब माने दुखु गोनां जादों आरो बे हाबाया बे हाबाफारिया बे खामानिया खोब सोंखारिथाव बे जे हाबाफारियाव बे जे जाथायाव जाय बिथांमोनहा जे लोब्बा दङ डाइरेक्ट बा इनडाइरेक्टयै बे बिथांमोनखौ खोब गोख्रैयै आयेननि गेजेरजों साजा मोननांगौ बेखौ आं जितिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौ प्रसासनखौ खावलायो। बबे राजनितिक हान्जाया मावदों? जिथु थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बे थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादजों नांजाबनाय BPF अफिस थाइखाजरा प्राइमारि BPF अफिस दङ आरो एसे खोलाजोंहाय UPPL जे प्राइमारि थाइखाजरानि अफिस दङ बिथांमोननि गेजेराव माबा मोनसे जेंना जादों बा नांलाय खमलाय बे जादों बेखौ जों खोनानो मोनदों नाथाय जोंहा बेवहाय थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेवहाय जेबो लोब्बा गैया बा बे नांलाय खमलायजों जोंहा जेबो सोमोन्दो गैयामोन नाथाय बिथांमोनहा गावसोर पार्टिजों पार्टि मा जादों जाया बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बेबायदि गाग्लोबनाय एबा बेबायदि अन्थाइ खुबैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बुख्रुबनो सावनो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरनि सायाव गाज्रि रोखोमै गाग्लोबनो नागिरनाय बा बुथारनो हुमखि होनाय बेयो खोब दुखुनांथाव आरो सोंखारिथाव जादों आरो बेनि थाखायनो आङो गले गले खावलायदों रुनिखाता पुलिस स्टेसन आरो चिरां SP बिथांनिसिम आङो गुरै खावलायदों जेन बे जाथायनि सायाव गोख्रैनिफ्राय गोख्रै आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा बिथांमोननि सायाव जानांगौ। जों खोनानो मोनदों बेहाय फरायसाफोरबो थायोमोन होननानै मा खहा जादों ओरैनो? निस्सय बेवहाय उन्दै उन्दै फंबायफोर बा फरायसा बिथांमोन बेवहाय थायोमोन बेवहाय थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे अफिसनि जे वाल बेरा बियो बायदों आरो जे जोंनि गारि बे गारिनि जे ग्लास बियो गाज्रियै बायदों ओमफ्राय आरो बै समाव बे जाथाय जानाय समाव बा जोंनियाव जे अन्थाइ खुबैबाय थानाय समाव जुदि नांनायमोनब्ला जोङो हयथ' जिउ जोबनाय बेसिम हयथ' जोंनि थासारिया बिदि जागौमोन जोङो खोब इनसिकिउर जों फिल खालामदों टाइमाव। निस्सय जोङो रुनिखाता पुलिस स्टेसनाव बे जाथायनि एगेन्स्टआव जोङो FIR होनाय जाबाय।